बेखौ बिनिफ्राय 12 फुटनि अफार दं बोरै बारनो हानाय आफा उल्था मोखांसो जाना मोसाबाय जोंनो देखायनो बादों हेलौ गाइस दिनै जोङो थांगोन मंगलराव आंनि चेनेलाव फरायनाय जाबाय I'm gonna show you zoo. Pilikula Zoo is in Mangalore, Karnataka. Nebe angni adai, nebe ang boya adai angga khanane. Sure. Sigaw? Bas moinche? Jing dai ke leo dong ho. Kilan beri nang Karnataka, Bangalore. Kami video ko jelasin naik onane. Kami fैनानै जों मोनफैबाय मंगलर बास स्टप जों बासनिफ्राय ओंखारनानै मोनसे स्टेशनाव थांनो थाखाय अट' हमदों आरो बिनिफ्राय जों थांगोन जोंनि टारगेटआव जु नायनो जुनारसालि बेबायदिनो आदैयाबो उन्दुनो ओंखारा जालानो खिनानै फैलायबाय ओमफ्राय बैयो जाहैबाय ओरैहायमोन आरो बास स्टपआ ओइथिं जोंनिया ओंखारनाय दा नै मंगलरखौ आं एसे खोन्थानि बेक केमेरा Guys, जों मोनफैबाय बिराद गरम नै गैलाबो 34% ना गरम जाना दं नैबे जाहैबाय गेट पिलिकुलानि ओइयावहाय माथो मिथिया गार्डेनाव हाबला लोगोफोर बिराद मोजां गार्डेनाबो नायोब्ला जों डाइरेक्ट जुआव थांसै जुनिसो टिकेट लादों नै टिकेटआ 17 टाका सासेयाव जों सिङाव हाबनो फैबाय बै बेजोंनो गेटआ ओमफ्राय मबाइल सोलांनो होगोन ना होआथाय सिङावहाय सोनो होगोन ना होआथाय दा मिथिगोन र' दा मिथियो आरो सोनो होआबा गैला खेबनो मोनला सोनो होयोबा हाबनानै देखायनोसै खेबनानै लाबोनोसै नै लोगोफोर लान्जाय गोलाव दाउसिना नाय मोजांसैबो बेखौबो नाय बेबो मोजां दाउसिना नायनो साइसथारैनो लोगोफोर बेयाव जिबौ दं जिबौ दं लोगोफोर बेयाव जिबौ Hey, jiwa. Nih, jiwa dong. Hey, jiwa dong. Hey.
जा गोलाव आरो बे दुनियाव ओरैबायदि गोलाव जिबौ नुनाय नङा रावबो खात एसे खात बैयावबो दं बेनि मासे बैयाव मासे किं कब्रा इयो किं कब्रा जा गोदोर इयो Ini begituran. Siwa. Wah, mana dong nama tay? Sama. Ya, pakas sekali tadi. Atrana ini. aja भाई Naik lagi per. Katra gitu kak. Lama kan dia. Oh no. Ini sini mitun. Misi sili. Ile. oh jamba Guys. Ini hundur dong, bus tua. Referai. Iya burung ini masih. Birat dong mata ile. Curun. Langsung mengalah majau ni sih. Ini. रायजोफोरखौबो नाय जलस्ति ini bedora ओइ एब्रै लायदों माथो माब्रै दङ ओइलै इथिंबो दं नै माब्रै दं माब्रै ओइथिं ना दंना ना नङा नङालै नै नैबे गोलेर हमफ्रदोंलै मैदेरा जोंना गुन्थुं लान्जाय गोलाव गुन्थुं गुसुङा गोलेर बियो गोलेर ओइ देरसिनथार बैयो गोदेर बै फिसा बे गोलेरखौ नाय बेलेग जाथार बे क्रकडाइला माबासो बियो थैनाय बायदिसो थादों ओमफ्राय नैबे बेलेगथार नै खुगा गोलाव गोलेर नायबा लोगोफोर अरिजिनाल गोलेरा बेसो बेखौ अरिजिनाल होनो खुगा गोलावासो अरनो हायो नायालाय अरनो हाया हायोने ini naik lagi bro. Ini bebe masih gelira, mazat ni gelir naiknya, gerial. Lecture apa bidino dunia tadi? Ini masih gelira, gerial masih ya. Cerun. Sansibet ada. Wah. Oh no! जों लिंहरदोंलै लोगोफोर फैयाखै थांसिनबायसो लोगोफोरनि बेखौ नाय दुखु नांगासिनो जोबनानै जाना बेखौ नाय लोगोफोर गिदिरखाय बाबा इसेबां गिदिर नुवाखैमोन आं मानसि गाखोजामारो दाबो गाखोनो हागोन नामा आदार जाबाय बायदों लोगोफोर नै गांखौ फुजोब्बाय फै गाथ्रा थाबायदों फै दंबा फैगासिनो दं ओरै फै खाथियाव फैना नोंखौ मोखाङाव खेबगोन आं मोनजाबा सानाखै
Wah, Iliba. बेखौ बिनिफ्राय 12 फुटनि अफार दं बोरै बारनो हानो नोंलाय आफा उल्था थानानै उल्था मोखां जानाङा उल्था नायो बियो बेनि दावराया गां फुवारदों मोसादों माने उल्था मोखांसो जाना मोसाबाय जोंनो देखायनो बादों बेनिजों मासे वाव very great नि गाहायाव दं नि मोखाङावनो दं माथो मासे फै ओरै फै नैयाव दावराय गफर दं दावराय गफर फैजोबो बरिया नुखायो नै बैयो जो नैबे जोला जों बाहेरायाव ओंखारबोबाय जा देखायनांगौ देखायबाय जा नायबाय नोंसोरनि प्राइभेट एनिमेला बेनिफ्राय आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोरनियाव शेयार खालाम अननानै कमेन्ट हर आरो आंनि चेनेलखौ फल' खालाम बाय